खोथाफोरखौ बावगारनो हागोन ना हाया सानै सानै बुसुबा नागोन नोंखौ आदै बे खामानिखौ मावनांगौब्ला आंनो 10 लाख रां होनांगोन जुदि नों होनाया बे खामानिया जानो नङा आं लादोंलाय लायाखैहाय थैयाखैबा जारलासो जाथारगोनहाय आंहा आया माथो मोखाङाव थै गोजा बा मोनसे जाबाय दिगदारसो दंहाय नों बोराय बे साथा खिबुखौनो सानसे सना बानायनांगौ ना नोंनो रां रुफा थाखा फैसा लुथिना लांसो फैदों आं मोजाङै मिथिखौ बाजै हेलौ सना मा खालामदों नोमफा सना होन नों आंनो माब्लाबाबो मोजां मोननाय बिहामजो नाङा मा नोंसानाव गैया अब्लालाय सोरनावथो दङ दानो ओंखारलां मा फाखा जेबो मिथिया ओंखारलां दानो गोख्रै ओंखारलां नों बोराय नोंखौ आदै आदानो बायजोआव ओंखारबोदों फै आदा सिथ्लायाव जिराय फै गाबनाङा बाबु गाबनाङा